गोजा गोसोम फोनजायाखैमोन इनि थाखायनो नों ओंखारना होबायना नोंखौ नुहुरबाय गोजौखाय दावसा बुगारना थावखौ थाव खारनो नङा Man. Oh, Mila. Semua mui lakukan di tengah narko dan mana. Asing sembilan jadi ya. Mudah mudahan ini dan nereng nih man sih kemun baik. Mana? Nggak ada kok. Laki yang laki. Kutu, ha? Dan belah ya, di Bang Re mana aja ajar itu dan belah. Ketengah sampai dan. Roli yang pek mah bang, lu bang. Ondeh. Apa lain? Lagi di mana sih pun beda. Sekarang sumpi gasnya. No saya udah kena gitu. Bisa ngalamin tara, racing jauh ngalamin. Racing tinggal. Kelapa. Ini mobile ko berapa sih dong? Bisa. Wih. So. Oh. Sekinar orang namanya. Sekinar orang. Mana? Sekinar. Besra. Dosi, ono semua kazubay. Ay. Siapa ini? Wah, kayak cerita belum? Salah ya? Ini Bina. Oh, kerang sama sekali. Oh. Ayah. Raka sendiri ya. Raka sendiri. Ukuran sana. Ukuran sana. Di ukuran nih. Oh. Bisa kah? Bisa kah? Kok Inggris deh? Video kamu kota. Video kamu kota ini. Thằng bay. Bisa ngồi bay. Ponsel tak ngồi bay. Kunta. Ponsel tak ngồi bay kan? Ponsel tak ngồi bay.
A few moments later. Muncul serap nak sudah bi. Iya bayro. जों न' सिङाव थाखुमाना थानाया बेखिनियाव माइदि फुनजाबाय मिथिगौ मिथिगौलायबावसो जों माने न' खाथिनि आइ लाहानावसो थाखुमा दंमोन जोंनिया सिलिं गैया बारखोगोन होननानै ओमफ्राय बिनिफ्रायथ' बारग'बोबायानो दसे उनावहाय फैनानै जों न'आव न' खाथिनि आदामोन थानायखाय साहा फुदुंफैदोंमोनलै बेनिफ्राय फिथा जानो माइरंबो सुफैदोंमोन बे माइरंखौ सुनानै न' सिङाव सोनायावनो मालानो अबे साइडनिफ्राय खारबोदो पात्ताखौनो मोनस्लाबखायासै ओइसा फुनखादो आगै रायथाइखौथ' सिलायाव सानस्रिबाय थादो इयो फख्रियाव सानस्रिनाय बायदि ओइखो देनजार खाथारा फुनजोबखादो इखौथ' भिडिअ आगै आगैखौ बरिया नुदो फुननानै ओइ नै जि इसां बुरजा भगबान साइज नुदोंना साइज नुदों हां ओइ आंखौ रायदोंमोन न' सिङाव हाबना था होननानै ना मोनदो एबार गोसोम हांगार दारिया गोजाबावसो नोंनिया नाय दारिखौ खुगा मानि इमिनिलाय भगबान मादैबा नुहुरखो गावखौबा गैया नों मायदि गोलैखो इयाव सि दै बारजुमनाय सारस्रिनाय सारस्रिदोयो गोसोम फुनलायबाय नों खारबायबा नों बासायासै आंखो ओइजायनिफ्राय उननिफ्राय फैजोबदो इसोरो जों मा खालामदों माइरं सुदोंमोन फिथानि ओमफ्राय न' सिङाव हाबैनि सिथु होनबायलै ना माइरंखौ सुखांनानै न' सिङाव हाबैनि सिथु होनबायलै आलु गोन्दा गोख्रै सुना नोंसोरो सय टाइमनिफ्राय मानो फैनांगौ होनलायसो इनिया जि साइज मालाय माबा गलाब गोथां ओमफ्राय गोमो जि साइजनि नों गोजाजों गोसोमजों साइज नै बेसेबा रोजा बेखौथ' जि साइज नुखादोंलै माबायदि मोनदों नोंथाङा हलि फुनजाना खानाय बिजौआबो अबस्था गैखायानो गिदिंना होसन खनसे गिदिंना हो खनसे सोरो इसोरो साइज नुदो भगवान नै Ui, pai, sao thầy ơi, sự nó có được không mẹ? Wow. Anh nào có sự này ra chụp bài. Cái cút rong khăn này đấy. Cút rong dương đà. Bro kan siapa? Kayu sih namanya tadi. Sudah. Sih musuh bilang ini. Aku misalnya mau kan ketemu men. Hotel. Ayo. 오, 메건님 아빠 깔라 근데 편집해.
Tua सिनायबाय मोनाम सुनानैसो मिथिबाय गोसोम फोनजायाखैमोन इनि थाखायनो नों ओंखारना होबायना नोंखौ नुहरबाय गोजौखाय गामसा फुगारा थाव खारनो नङा दे बाबा जिराय सेरसन Yo, ini paling macam mana? Pengadaan ke buku tanah dah sebentar. Moya sanse tak mau bay. Dini, kita ni macam sudah macam sekarang ni malah nosum hab mesti dah sampai le. Orang tiada jangan je. Tigrep. Engkau nak lawat tangan ne, malah kena mereka ni. Oh saya. Yo saya tu kadele. Kau tu ni awal ni, roh tak orang yang ni. नोंसोर थ' दुगैयाखैमोन र' आं दुगैबायमोन ना आंथ' दुगैबायमोन ना Happy Holi guys ये बार का होली अच्छा रहा लेकर जानो थावना मेगनाव जि आलौ हैदो जेम जेमनो मेगनाव नाङाखै बारा गुसुङा आरो आं गन्थंखौ नामाना आंनि दुगैबायदि जादों Jangan nunggu kan? Ibu baru ada cara, gue semangat.